गेदेर हाबाफारि जादों बेजों लोब्बा लाखिनानै मा बुंनो सानो? गोलाव सम लकडाउन जानानै थानायनि उनावहाय जोंनि महरगिरि बिथांमोना खनसेबो ज' जानो हायाखैमोन। ओंखायनो गोलाव समनि दिनावहाय जोङो सालबारि जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव दिनै फथा दैलाम नैबे पिकनिक स्पट दावथारा दा बेवहाय बानजायनाय जादों। थारैनो बे हाबाफारिखौ बानजायनो मोननानै जोबोद गोग्गानाय मोनदों। दिनै जोंनि महरगिरि बिथांमोना गोलाव समनि उनावहाय जों बयबो दिनै ज' जानो हादों। ज' जानायनि गेजेरजों इयुन समावहाय जों महरगिरिफोरा माबोरैजाय जौगालांगोन, जोंनि हारिनि हारिमुखौ बोरै फेहेरगोन, गोजौआव दिखांलांनो हागोन, बेफोर गासै बिथिंखौ नायनानै जों दिनै सावरायनाय जागोन। आरो महरगिरिफ्रा माबोरैहाय थांना थानायनि बेबस्थाखौ खालामनानै लानो हागोन, दा बेफोरनि सायावनो जों दिनै एसे सावरायनाय जागोन। जायखिजाया हाबाफारिखौ खुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जाय महरगिरिफ्रा जोंनि हारिमु आरो गावखौनो गाव बेसेन होनानै बेवहाय नुजाथिफैनो हाबाय, बिथांमोननिसिम साबायखर बावहरगोन। जायफोरा नुजाथिफैनो हायाखै बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरगोन। जाहाथे जोङो बर' साफा महरगिरि हिसाबै बयबो नैबे बिबानखौ बानस'नो हायो जे जोंनि हारिनि हारिमुखौ जेरैखि जाया जोङो गोजौआव दिखांनो नाजानो नांगोन। बे हाबाफारियाव बेसेबांसो थान्दैफोर बाहागो लादों? बेवहाय गासै महरगिरिफ्रा 300निख्रुइ बांसिन महरगिरिफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन। दासिमहालागै दंबावो गोजानना मोनफैजोबाखै, दान्दिसे उनाव मोनफैगोन निस्सय। दा मोनफैनायनि उनावनो जों दिनैनि गुबै हाबाफारिसिम दावगालांनो थाखाय थियारि जाबाय। बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जुदि बिटिआरआव इउपिपिएल सरकार फैयोब्ला आर्टिस्टफोरनि थाखाय थांना थानायनि राहा लामा खालामनो हागोन होनना बुंनाय जादोंमोन। सरकारा नोंथांमोना फैबाय बे हिसाबाव थांना थानायनि माबा मोनसे राहा लामा होगोन नामा आर्टिस्टफोरनि थाखाय? जायखिजाया महरगिरि हिसाबैसो आं बुंगोन, जोङो बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय जिथु गोदान जि माने बिटिसि सरकार, बे बिटिसि सरकारनि मानगोनांसिन बिथां प्रमद बर' सारजों सारनि खाथियाव थांनानै जों गांसे मेम'रेन्डाम होदों। बेवहाय माखासे माने जोंनि महरगिरिफोरनि माखासे डिमान्ड दङ। बिथाङा खोथा होदों बेफोर हाबाफारिखौ उननि समफ्राव जोङो गासिखौबो मावफुंलांनो नाजागोन होननानै बिथांमोनहा खोथा होदों। निश्चित भाबै जों बेखौनो मिजिंथियो जे उननि समावहाय नैबे बिटिसि सरकारनि गेजेरजों जों महरगिरिफ्रा थांनानै थानायनि राहा एबा जोंनि हारिनि हारिमुखौ गोजौआव लांनो नाजानायनि जि माने थांखि, बे थांखिखौ निस्सय जाफुंहोनो हागोन बे गोदान बिटिसि सरकारनि गेजेरजों, बेखौनो आसा खालामबाय।